इउपिपिएल सरकारा जेबो मावाखैलायनो जेबो होआखैलायनो रायजोफोरनो जोंनि मेगनावलाय दा जों खुलुमबाय रायजोफोर फैगौ 22 थारिखआवहाय बिटिसि बा बिटिआरनि बिसायख'थि जानो थांगासिनो दङ दा रायजोफ्रा बबे सरकारखौ नांगौ बिपिएफ नांगौ ना इउपिपिएल नांगौ बेखौ जोङो सोंथि खालामगोन आहा सरकार तो कौन तो सरकार लगे अपने तो बीपीएफ सरकार लगे ना यूपीपीएल सरकार लगे ट्रैक्टर लगे ट्रैक्टर अरे बबेनिफ्राय फैदों आमगुरि बालागारि ओमफ्राय दा फैबाय थानाय बिसायख'थियावहाय सोरखौ सापर्ट होगोन सापर्टआथ' जोंनि इउपिपिएलआनो गासिबो जेरावबो मोजां जाजोबगोन जेरावबो खुनु खोथा गैया 100% सरकारा जोंनि केन्डिडेटआ जोंनिखौ सिनायो सोर रन्जित जोंनिनो समस्थिनि बाजै बबेनिफ्राय माबा खैलागावनिफ्राय खैलागाव माब्रै खबर सबर ओमफ्राय फैबाय थानाय समफ्रावहाय बबे सोरखारखौहाय लुबैयो मा नाम जोंनिया प्रमद सरकारखौ लुबैयो गोदोनिफ्रायनो बेयाव थांबाय थाबाय दासोलाय मालायनाव थानानै माथो प्रमद सारखौहाय बिपिएफ सरकारा मोजां मावाखै होननानै बुंदों नंगौना मानो मोजां मावाखै जोंनो होबाय माबा अरुणाचल होबाय बेसे डेभेलप जाबोगासिनो होबायना अनेकथा बुस्थु होबायना ओरैनो मा होखो साथा होबाय अरुणाचल होबाय बिदिनो माबा माबि होबाय मेरला बुस्थु होबाय गावसिनिथ' जेबो गैयाना माथो मोनदों गावसिनि सिरिसो गावसोर लानांगौ सिरिसो गावसिनिया ओमफ्राय दा बे सरकारखौनो मोजां मोनो बे सरकारखौनो मोजां मोनखायो जोङो गोदोनिफ्रायनो गथ' गथाय लानानैबो जोङो गोजान गोजानाव थांनांदों फिसा फिसौ गोरलै लानानै आमथिखा खैला मैला बिदियावनो बागमारा थांमारा दतमा क'क्राझार बेफोराव थांनो फिसा फिसौ लानानै गोरलै लानानै होमबाबो दा एसे मोजाङाव फैबाय साबसिन जादों साबसिन जादों मादै नै आयं बबेनिफ्राय फैदों सिमलुगुरिनिफ्राय मा ओंख्रि जाबोखो ओंख्रियाहाय दालि जहल ओमफ्राय बोरमा सिथारना मिया ओमफ्राय नैबे दानि फैबाय थानाय भटखौहाय सोरनोथो होनो सानदों प्रमदआवनो जोङो सरकारासो साबसिन बे साबसिनखाना प्रमदआनो साबसिन माथो हाग्रामायालाय मोजां नङा होनना बुङो हाग्रामायावहाय आं होफेरखाखैना बोनो होखायो आं जा दिननानै होबोखानो जायो प्रमद सरकारा मोजां नङालायनो हाग्रामाया बिदि होनना बुङो नंमारगौ गावसोर दागो मोजां मोनो खोमा आंबो होआखैनो नों मोजां मोनो ना मोना आं होखाखै हाग्रामा सरकारखौ मोजां मोनो ना मोना नों आं होखाखै नोंसो होदों आङो प्रमदआवसो मादैमोन बबेनिफ्राय फैदों आमथेखा सोरनि सरकारखौ मोजां मोनो नोंसोरलाय बिपिएफ इउपिपिएल जों इउपिपिएलखौसो मोजां मोनो माथो बिपिएफआ इउपिपिएलखौ मोजां मोना जोंथ' बेखौनो मोजां मोनो जोङो एकदमबारे माबाखौहाय बिपिएफखौ जों मोजां मोनथारा माने जोङो एफा गोबाव जाबाय 17 बोसोर सालायबाय बिसोरो जों जेबो मोनफेराखै इउपिपिएल सरकारा जेबो मावाखैलायनो जेबो होआखैलायनो रायजोफोरनो जोंनि मेगनावलाय दा जों नुदों माखासे माने 5 बोसोरावनो जों एसे डेभेलपखौ जों नुदों ओमफ्राय खामानिखौबो मावबाय सुबिदाखौबो मोनदों सरकार जानानैलाय जोंबो दा सुबिदाखौ जों लुबैयो आरो जों बावनो थागोन ओरैनो प्रमद सारा नोंसिनि गामियावहाय मा मावबोखो प्रमद सारा माखासे बिथांनि ओमफ्राय
माने आलारि सोरां बेफोरखौ होदों ओमफ्राय माखासे लामाखौबो एसे फोसाबनानै हैबाय आरो गामियारियावबो सिङावबो फिल्डफोरखौबो एसे फोसाबना होदों ओमफ्राय दै माखासे दैबो मोनबाय माबाखौ मोनबाय आमथिखायावथ' दैनि बिराद खस्थ' जायोमोन बिराद खस्थ' माने जोङो माखासेया जोङो मोनाखै सोरांपारायाव जोङो मोनाखै दङ ओमफ्राय माने साक्सेस जायाखै आरो सोरांपारा गैया ओमफ्राय दस्राखौ मोननाय जाबाय ओमफ्राय दा बेखौनो मोजां मोनो जाहैबाय जों सारखौ मोजां मोनो जों बेखौनो देरहाबावगोन देरहागोन ना देरहाया देरहायो जोंनि नुनायावला देरहायो जोङो एकदम गामि जोङो न'खर गासिबो एवफैजोबो न'खर एवफैफेर न'खर मोजां दे जों देरहाखायो